जों गासिबो बाथौ सिबियारि जों बुंबानो जाबाय बेनि थाखाय पपुलेसन नांगौ जोंनो बेखौ सिबियारि सुबुं अनजिमा जोंनो नांगौ बेनि जानाखि सेन्सास दुलाराय बाथौ महासभा बा नैबे दुलाराय गुदि बाथौ आफाद बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों नोंथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो बेनि जानाखि क्राइटेरिया भारत सरकारा जिखिनि लुबैदों आसाम सरकारा जिखिनि लुबैदों बेखिनिखौ निश्चय मोनसे जोङो फुलफिल जों खालामनो हागोन आं मोनसे फोथायनाय दङ आरो बेनि खामानिया लासै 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 गौहाटियाव जोंनि मानगोनां एमएलए दङ मानगोनां मन्त्रि बिथां दङ बिथांमोना निश्चय बेफोरखौ नाथ्रोबाय थादों ओंखायनो आङो बुङो फैनाय दिनाव जोङो भारतआव बाथौ धोरोमखौ मोनसे राजधर्म हिसाबै राष्ट्रनि मोनसे गनायथि मोननाय धर्म हिसाबै प्रतिष्ठा खालामनायाव गायसननायाव निश्चय जोंनि बे दायित्व थानाय गोबां आगोलनि दानि दैदेनगिरि बिथांमोनानो जथेस्थ' होननानै सानो जों मावलांगोन जयैनो बेखिनिखौनो बुंबाय आङो दिनै गोजोनदों मोनसे आफा बोराइ बाथौनि थाखाय मोनसे समनि जोंनि एबसुनि बर' जातिनि दैदेनगिरि आदा उखावग्रा ब्रह्म जोंहा मिनिस्टार बिथां बर' कौशल अनसाय गावहाय खुंथायनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार CM फंबाय लरेन्स इस्लारि बिथां दङ गोबां दैदेनगिरि दङ मोनसे समनि जोंहा रबिराम उजिर बिथां दङ आं नुदों रबिराम उजिर बिथाङा दायो सेक्रेटारि दङ गोबां दैदेनगिरि जोङो दङ आरो बेनि नाजालांबानो निश्चय जागोन बेनि जानाखि अफिसनि मावनांगौ हाबाफारि आवगायबाय थादों आङो माने बेखौ रादाबबो लाबाय थायो आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोबां बिथिङाव बुंनो लुबैयाखिसै जोंनि मानगोनां एमएलए मन्त्रि बिथां जोंनि चिफ एसेम्बलि जागासिनो दंथ' थांनांगौ होनना होनबाय थादों थाबैनो गुसुं गुसुं खोथाफोरखौ एसे बुंलायदोनि थाबनो थांफिननांगोन गाबोननिफ्राय आरोबाव सेसनाव जिरायनो बाहागो लानांगोन जे जोंनि बर' कौशल अनसाय गावहाय खुंथायनि जोनोम जानायनि उनाव नोंथांमोना जेरैखि गोख्रों मोनसे काउन्सिलनि सिङाव बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाखनिख्रुइ बुरजा बर' माहारिनि थाखाय जोङो बर' कौशल अनसाय गावहाय खुंथाय मोनसे दाना लानो हाबाय जोङो दाना लाखांनो हानायनि उनाव आसाम सरकारा नांगौ रोखोमै जाखिनि जोंखौ सुबिदा खालामना होदों दिनै बर' फिसाफोरनि थाखाय बेखिनि सुबिदाखौ जों गामि खाथिसिम नांगौ दिनै बुरजा खामानि मावनो हायाखै मोनसे समाव बिसायख'थिनि गेजेरजों बे काउन्सिला निश्चय सक्तिशालि जागोन ओंखायनो जों दा बुंदों जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननाय जानाखि सरकार उन्दै 14 सोद्रोमानि जानाखि सरकार इन्टारिम जानाय एक्जिकिउटिभ काउन्सिल जों माने मिनिमाम मोनसे सरकार होनना बुंदों गभर्नमेन्ट मेक्सिमाम गभर्नेन्स आरो बेयो मोनसे ट्रेन्सपारेन्सि बेयो मोनसे स्पष्ट भाबै जोङो बर' रायजोआव बेखौ जों लांनो लुबैयो निश्चय फैनाय दिनाव आफा सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि दैदेननायाव नोंथांमोननि हेफाजाबाव बे काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां माने जों बर' फिसाफोर दङ बेखौ मोजाङै लांनो हागोन धोरोम बिथिङाव हक जोंनि समाज बेबस्थायाव हक मोनसे सोद्रोम मोनसे बर' समाज मोनसे भाइब्रेन्ट मोनसे बर' समाज दानायाव जोंनि काउन्सिला निश्चय भबिष्यत होननानै आं बुंनो लुबैयो जोंनि काउन्सिलनि जानाय बे मोनसे भबिष्यत होननानै बुंनो लुबैयो बेखिनिखौनो बुंनानै बुंनो जाखिनि खाबु होबाय आं दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होबाय होननानै फोसावनानै आंनि बुंनायखौ आं बेसेबां फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों